दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै कार्बि आंलंनि जाथायनि सायाव जोङो प्रेस मिट खालामनायनि गेजेरजों जाथायखौ जोङो दुखु मोननाय फोरमायदों आरो कार्बिफोरनि जिखिनि बा कार्बि आंलंनि जिखिनि बर'फोरनि बा इन्डिजियासफोरनि जिखिनि मोनसे मोनथाय जिखिनि प्राप्य जिखिनि राइट्स जिखिनि सम्पद बियो जेरैखि जाया खर्ब जानो मोना बे हानि मोनथायानो जाथों बा गुबुन गुबुन साख्रि बाख्रिनि मोनथायानो जाथों बेवहाय गुबुना बेवहाय जेन माने इलिगेलि बेखौ लानो हानाय बेखौ जोङो माब्लाबाबो लुबैया बेनि थाखाय आसाम सरकारा मोनसे दायित्व दङ आरो जोङो दिनै नुदोंबो जे आसाम सरकाराबो एसे सिटुवेसनखौ टेकेल खालामनायनि गेजेरजों बिनि मोनसे माने सुफुंनायनि जिखिनि मोनसे लामा बेखौ जोङो लाहांनायखौ नुदों दिनै बिजिआरआव जेनाखि मोनसे ट्रेड लाइसेन्स होनायनि बाथ्रा बेखौ दिनै माने केन्सेल खालामजोब्बाय बेखौ चिफ मिनिस्टार मानगोनां बिथाङा बुंदों बेल' नङा बेखौ नोङो जास्ट मोनसे माने डेमेज कन्ट्रलनि थाखायल' मावनानै दिन्थियोबा जानाय नङा बेखौ पार्मानेन्ट सलिउसननि थाखाय आसाम सरकारा मावनानै दिन्थिनांगोन अब्ला सरकारनि सायाव बयहाबो फोथायनाय थागोन